खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। अजन्ता नियोगआ 2023-2024 नि आबुं बाजेट थिसनबाय। अरुणोदय बिथांखिनि राङा बांगोन आरो 1 लाख लाइमोनफोरनो 2 लाख राङै होगोन। बरसास्रिया हादर बेरेखा दायनिफ्राय उदां जाबाय। नगावआव गोदानै बानायगासिनो थानाय दालाङा बायदों। 7 लेबारजों लोगोसे सासे ठिकादारा थाबथानानै दङ। मेट्रिक आनजादनि थाखाय सेबाया गोदान बिथोन फोसावदों। बांलादेशआव बर' रेबग्रा जथुम आरो त्रिपुरा कल्याण संसदनि जथाय थुनलाइयारि जथुम। एयार इन्डियानि जेंनाया जोबनो रोङाखैसै। शिकाग' दिल्ली बिरखंआ सा 300 हान्थियारिफोरखौ लानानै हालाय-हाफाय खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। राङारि मन्त्रि अजन्ता नियोगआ दिनै 2023-2024 मायथाइनि आबुं बाजेट थिसनदों। आसाम बिधान सभायाव सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमाव दिनै राङारि मन्थ्रिया 2023-2024 मायथाइनि बोसोरारि बाजेट थिसनदों। मख'नो गोनांदि अजन्ता नियोगआ 2023-2024 मायथाइनि थाखाय गासै 1,80,298.83 कौटि रांनि बाजेट लाबोदों। बेनि अनगायैबो राङारि मन्थ्रिया 2023-2024 बोसोरनि थाखाय 935.23 कौटि रां खहा जानाय बाजेट थिसनदों। बेखौबो मख'नो नांगोनदि अजन्ता नियोगनि आबुं बोसोरारि बाजेटआव माखासे गाहाय थांखिफोर लानाय जादों। बे थांखिफोरा जादों आसामनि बिथाखौ गोख्रों खालामनाय, निखावरिफोरनि खामानि गैजायैखौ फोजोबस्रांनाय, GDP-खौ 5.5 लाख कौटि रांनि बांसिन खालामनाय, देग्लाय 10 लाख मेट्रिक टननिबो बांसिन माइ बायनाय थांखि आरो सुस्रांजायि केसफोरनि थाखाय गुडविल केम्पेइन खालामनाय, खुदियाफोरखौ रैखाथि, 100 बोसोर गोजाम मन्दिर, मस्जिद, गिर्जा आरो थानसालिफोरनि थाखाय 15 लाख रां होगोन आरो गं 500 फरायसालिफोरखौ मडेल फरायसालि खालामनाय बायदि। नोजोर होनो गोनांदि गावनि बाजेट जथुमाव राङारि मन्थ्रिया गाहाय मन्थ्रिनि जाफुंसार हाबा मावनायखौ बाख्नायदों। अजन्ता नियोगनि बाजेटआव गिबि मन्थ्रिनि पाक्का लामा बानायनाय बिथांखिनि सिङाव गासै 1260 किल'मिटार गोलाव लामा बानायनाय जादों होननानैबो मख'दों। बबेखानि सोलिफु बोसोराव गासै 3000 किल'मिटार गोलाव पाक्का लामा बानायनो थांखि लादों होननानैबो राङारि मन्थ्रिया फोरमायदों। थांनाय बोसोरसेनि गेजेराव आसाम सोरखारा लानाय बिथांखिफोरनि मावफुंनायजों लोगोसे सोरखारा लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि बागैबो बाजेटआव रोखायै मख'नाय जादों। रायजोफोरा उन्दैसाफोरखौ रैखाथि होनायनि थाखायबो अजन्ता नियोगआ जर'खा बाजेट लाबोदों आरो 200 कौटि रां फोसावदों। राङारि मन्थ्रि अजन्ता नियोगआ दिनै बिधान सभायाव 2023-2024 राङारि बोसोरनि आबुं बाजेट दाखिल खालामदों। रायजोनि लाइमोनफोरनो साख्रि होनायजों लोगोसे निजेयारि खोन्दोआवबो निखावरि नखरनि लाइमोनफोरखौ गसंथाहोनायनि खाबु खालामनाय आरो फिसा दारिमिन फोजौखांनायनि थाखाय बिथांखि लानो थांखि लादों। फैगौ बोसोरथामनि गेजेराव फिसा दारिमिन फसंनायनि थाखाय 1 लाख लाइमोनफोरनो इनस्टलमेन्टआव 2 लाख राङै एकालिन होनो थाखायबो थांखि लादों। बेनि अनगायैबो 1 लाख लाइमोनफोरखौ MSME आरो गुबुन खोन्दोजों लोब्बा थानाय बिथांखिनि राङारि मदद खालामगोन। 25,000 रांसिम दाहार लानाय आइजोफोरखौ मदद खालामनो थाखायबो बाजेटआव रादाय होदों। मख'नो गोनांदि अरुणोदय बिथांखियाव 10 लाखनिबो बांसिन मुलाम्फागिरिखौ गोदानै सरजाबनो थांखि लादों आरो अरुणोदय बिथांखिनि रांखौबो 150 रां बारायनानै 1400 रां खालामनो थांखि लादों होननानै राङारि मन्थ्रिया बाजेटआव फोसावदों। बेनि थाखाय सोरखारा 3420 कौटि रां फोसावनाय जादों। बबेखानि गिबि मन्थ्रिया आयुष्मान असम बिथांखियाव गासैबो नखरफोरखौनो सरजाबनानै लागोन आरो मोनफ्रोमबो नखरनो रां होनाङि कार्ड होगोन। बेनि थाखाय 135 कौटि रां बाजेट खालामदों होननानैबो राङारि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि 2023-2024 मायथाइयाव गिबि मन्थ्रि आवास योजनानि सिङाव गासै 1 लाख नखरफोरखौ सरजाबनायनि थाखाय 800 कौटि रां फोसावदों बाजेटआव। बरसास्रि सदियाख'आ बरग'हाया दायनिफ्राय उदां जाबाय।
आबुं 7 दाननि उनाव दिनै दाय गैयि जाबाय बरसास्रिया। गलाघाट जिल्ला जुडिसियेल बिजिरसालिया दिनै बरसास्रिखौ दाय गैया होननानै फोसावबाय। मख'नो गोनांदि हादर बेरेखानि दायाव 4 दाननिफ्रायनो जोबथेसालियाव थानो गोनां जादोंमोन बरसास्रि सदियाक'आ बुरगहाया। उदखारिखौ मदद खालामनानै हारि सिबिनायनि दोंसे खन्थाइ लिरनायनि दायाव गलाघाट जिल्लानि सरबतार पुलिसआ बरसास्रिखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन। थांनाय बोसोरनि मे दानाव सरबतारनिफ्राय एरेस्ट खालामजानाय बरसास्रिनि जामिननि थाखाय सांग्रां समाजआ दाबि खालामनायनि जुनै दान 4नि उनाव जामिन मोनदोंमोन। मख'नो गोनांदि हादर बेरेखा केसआव जोबथेसालियाव थाहैनांनाय बरसास्रिया जोबथेसालिनिफ्रायनो आनजाद लिरनो गोनां जादोंमोन। नाथाय जामिन मोननायनि उनावनो बरसास्रिनि मुङा खौरां बिजोंनिफ्राय गोमालांदोंमोन। बै बरसास्रि सदियाक'आ बुरगहायखौ दिनै गलाघाट जिल्ला जुडिसियेल बिजिरसालिया हादर बेरेखा केसनिफ्राय उदां खालामदों आरो जेबो दाय गैया होननानै फोसावदों। नगाव जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाब्रबथाय। गोदानै बानायगासिनो थानाय दालांआ बायदों। कपिली दैमायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला कपिली दैमानि सायाव गोदानै बानायगासिनो थानाय दालांआ हरखाबैनो बायदों। गोदानै बानायफुनाय थासारियावनो दालांआ बायनानै गोग्लैनाय जाथायाव गोबांसा सुबुङा सिङाव थाबथानानै दं होननानै सन्देह खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव जाब्रबथायाव दालांनि खामानि मावगासिनो थानाय 7 लेबारजों लोगोसे सासे ठिकादारआ थाबथानानै थादों। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बै 7 लेबार आरो सासे ठिकादारखौ बोखांनो हानाय जायाखैमोन। बेनि बागै जायगानि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला ठिकादारआ बाङाइ गुननि मुवा बेसादखौ दालां बानायनायाव बाहायनायनि थाखायनो बे दालांआ बानायगासिनो थानाय थासारियावनो बायनानै गोग्लैदों आरो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। मेट्रिक आनजादखौ लानानै सांग्रां जाबाय सेबाया। ससियेल मिडियायाव गले गले सोंथि बिलाइ भाइरेल जानाय आरो लिक जानायनि उनाव जानो गोनां आनजादफोरनि थाखाय सेबाया सांग्रांसिन जादों। बेजों लोगोसेनो मेट्रिकनि आद्रा थानाय आनजादनि थाखाय सेबाया गोदान बिथोनलाइ जारि खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सेबानि नेहाथारिया SEBA/Hold/65202223/53 नम्बरनि नटिस जारि खालामनानै मेट्रिक आनजाद खुंनाय मिरुफोराव जर'खा बिथोन होदों। सेबानि गोदान बिथोन बायदियै आनजाद मिरुफोराव फरायसालिया जर'खा नायगिरि थिसनगोन आरो पुलिस बिबानगिरिया थानानिफ्राय आनजादनि सोंथि बिलाइ लाबोनाय समाव बै नायदिंगिरिफोरा पुलिसजों लोगोसे थानो नांगोन। नाथाय बिसोर आनजादजों लोगोसे जेबो लोब्बा गैया। मख'नो गोनांदि बै जर'खा नायदिंगिरिया सेबानिफ्राय दैथायहरनाय सोंथि बिलाइनि थफ्लाफोरनि बिबांखौबो साननानै रोखा खालामनांगोन। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो आनजाद मिरुनि मोनफ्रोम खथायाव सानै आनजाद नायदिंगिरि थागोन। बांलादेशनि चट्टग्राम नोगोराव थानाय हटेल साइकटनि कनफारेन्स हलाव बांलादेश त्रिपुरा कल्याण संसदनि बानजायनायाव दिनै 16 मार्च बृहस्पतिबारखालि बर' रेबग्रा जथुम आरो बांलादेश त्रिपुरा कल्याण संसदनि मोनसे जथाय थुनलाइयारि जथुम जानानै थाङो। बर' रेबग्रा जथुमनि गागि आफादगिरि राजेन बसुमतारीनि मासि दैदेननायाव सिगां हाबाफारि बायदियै आलारि बाथि सावनानै हाबाफारिखौ जागायनानै होयो पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया आरो जावजा मेथाइजों बेखेवो ककबरक देंखोगिरि जयेश त्रिपुरा आरो पाकि त्रिपुरा मोनहा। बेनि उनाव बांलादेश त्रिपुरा कल्याण संसदनि आफादगिरि सुशील जीवन त्रिपुराया बराय बिबुंथिजों बयखौबो बरायो आरो जोबोद गोजोननायखौ फोरमायथिदों। बे हाबाफारियाव खाग्राजुरि जिल्ला परिषदनि सोद्रोमा, बान्दरबन जिल्ला परिषदनि सोद्रोमा चैत्य भानजी त्रिपुराया अरन राजानि गोरबोनि थैसाम सल'मा बिजाबखौ बेखेवनानै होयो आरो बर' रेबग्रा जथुमनि 36थि लाइथुनखौ बेखेवनानै होयो BKWACनि EM प्रदीप स्वर्गियारिया। माननि आलासि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' डाइरेक्टर डक्टर दिननाथ बसुमतारी, त्रिपुरा रायजोनि बारग' MLA धनन्जय त्रिपुरा मोनहा। बे हाबाफारियाव बांलादेश त्रिपुरा कल्याण संसदनि गाहाय नेहाथारि स्नेहाशिष त्रिपुरा, लोगो नेहाथारि दयानन्दन त्रिपुरा, आफादारि नेहाथारि तापस कुमार त्रिपुरा, चट्टग्राम मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर सन्जीव त्रिपुरा, डक्टर दीपा त्रिपुरा, मातिरांगा डिग्री कलेजनि गोरायुं डक्टर सुशान्त त्रिपुरा,
कबिन्द्र त्रिपुरा त्रिपुरा कल्याण संसदनि बोसोनगिरि समाज सिबियारि मथुरा त्रिपुरा अनन्त त्रिपुरा आरो चट्टग्राम मुलुगसोलोंसालिनि गासै सा 70 त्रिपुरा स्टुडेन्ट फरामनि सोद्रोमा एबा फरायसाफ्रा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि जानानै गासै 37 सोद्रोमाफ्रा बाहागो लाहैनो हादोंमोन। आमेरिकानि शिकाग'निफ्राय दिल्ली फारसे फैनाय एयार इन्डियानि EI-126 इन्टारनेशनेल हान्थियारि बिरखंखौ एयार इन्डियाया जेबो मिथियाजासे हरखाबै केन्सेल खालामनानै होनायाव गासै सा 300 हान्थियारिफोरा हालाय-हाफाय जानांदों। मंगलबारखालि बेलासिनि 1:35 रिंगायाव बिरखांनो गोनां एयार इन्डियानि EI-126आ दिनैसिमबो दिल्लीयाव सौफैनो रोङाखैसै। एयार इन्डियानि खुंथाया फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि जाहोनाव EI-126 बिरखंखौ केन्सेल खालामनो गोनां जादों। मख'नो गोनांदि एयार इन्डियानि जेंनाया बेयो गिबि खेब नङा। बेनि सिगाङाव पाइलट आरो केबिन क्रिउनि आंखालाव गोबां खेब हान्थियारिफोरखौ हालाय-हाफाय खालामखांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।